लाखाबाय एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय नै आं बाथि सावनानै लाखांबाय ओमफ्राय दा मन्दिराव थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना मोजां मोनबाथाय नायलांबाय थादों माबे मन्दिराव थांनाय आरोना ओमफ्राय आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन आरोना आं मा मन्दिराव थांगोन नोंथांमोना मोजां मोनबाथाय नायलांबाय थादों जों दा थांनो ओंखारबाय आरोना नै लोगोफोरा नायलांबाय था लोगोफोर मोजां मोनबाथाय जों दा थांनोसै नै मैगंखौ जानो लुगैबायलां लाइ मैगंखौ लांनोसै दासो ओंखारबायलाय न'आव लांबालाय मायाव गाखोगोन ओइ जों गाखोगोनथ' बिनि गाखोखाया बेनोथ' जों गैया दस' फैद' ओइजों मोनसेनो दस' Mudah sebdelin. Satu. Amak. Mondir kulumna faynaनै nilai labbai. Oमफ्राय दा जानोसै. ओइनिफ्राय लादे थायो. खुलुमनानै लायगौमोन मन्दिरनिफ्राय फैनानै नै ओंखाम संनोसै ओंखाम संबाय ओमफ्राय नै लाइ मैगं लाबोदोंमोन बेखौ संनानै जानोसै थावदोंमोन गारबाया थावजोब्बाय sudah Korea belum apa nak manbai sana siang lagi deh